खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङाव दङ BTCनि ग्रेड 3 साख्रिनि एप्लाइ खालामनाय लास्ट डेटखौ बारायना होबाय। BTCनि साख्रि नागिरनाय बिनायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड अफ BTCनि ग्रेड 3 नि गुबुन गुबुन बिफाननि लांदां जानानै थानाय मासिफोराव साख्रि थिसनथायनि आर'ज बिलाइ आजावनायनि समखौ 25 नबेम्बरसिम फोलावना होबाय होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। जाय बिनायसाफोरा एप्लाइ खालामनो हास्लाबाखैमोन बिथांमोना थाबैनो एप्लाइ खालामना लादो। नैथि खौराङाव दङ गुवाहाटीआव हौवानिफ्राय आइजोआ लुथिना लाङो 40,000 रां ATM कार्ड। मोनसे सन्देह गोनां बेरे-मोदै फान्दायनाय जाथायाव सासे आइजोनि सायाव गुवाहाटीआव सासे सुबुङा 40,000 रां लुथिनायनि दाय दं। बे जाथाया गणेशगुरी ओनसोलाव जादोंमोन, जेराव आइजोआ खालि नोगोद रांल' लुथियाखैमोन, नाथाय लुथिजाग्रानि ATM कार्डजों लोगोसे बेसेन गोसा बेसादफोरबो लांदोंमोन। भुगिनांनाय सुबुंनि बायदिब्ला आइजोआ बिथांनिफ्राय रां लुथिनो थाखाय हुमखि, ब्लेकमेल आरो नारसिननाय बाहायदोंमोन। पुलिसआ सानै गुबुन आइजोफोरखौ खादों, जायखौ सोहोरनि गुबुन गुबुन जायगाफोराव बेबादि जाथायफोराव लोब्बा दं होनना फोथायनाय जायो। बबेखानि थामथि लोगो गुबुन सासे आइजोआ खारखोमानानै दं होनना खौराङाव मोननाय जादों। पुलिसआ गावसोरनि नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं आरो बेखौ सन्देह खालामनाय जादों दि आइजोफोरनि मोनसे गिदिर हानजाया नोगोराव सांग्रां जानो हागौ, जाय बेरे-मोदै ट्रेपिंजों लोगोसे रोखोमसे दायफोरनि मोनसे फारियाव लोब्बा दं। थामथि खौराङाव दङ गुवाहाटी पुलिसआ मैखोम लहा खावग्रा सिन्डिकेटखौ हमदों, गोबां सन्देह गोनां सुबुंफोरखौ हमदों। गुवाहाटी पुलिसआ बामुनिमैदाम ओनसोलाव सिखाव खावनायनि मोनसे फारि गुवारै नायबिजिरनायनि उनाव मेनहल कभार खावनाय आरो आयेन बेरेखायै फाननायजों लोब्बा थानाय मोनसे हानजाखौ जाफुंसारै हमनो हायो। थांनाय माखासे सानफोरनिफ्राय दुथांफोरनि मोनसे हानजाया गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय, गुबैयै चान्दमारी आरो बामुनिमैदाम ओनसोलफोरनिफ्राय मेनहल कभार खावगासिनो दंमोन। बे गेंगआ बुंनाय बायदिब्ला खावनाय कभारफोरखौ रोगानो थाखाय फिसा फालांगियारि गारिफोर बाहायदों। बेफोरखौ गुवाहाटीनि बायजोआव स्क्रेपयार्डआव फानदोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला 18 नबेम्बर 2024 खालि फुंनि 6 रिंगासोआव मोनसे पुलिस हानजाया सन्देह गोनांफोरखौ हमनो हादोंमोन आरो गंसे साखा खबब्रै फालांगियारि गारिजों लोगोसे गंबा खावनाय मेनहल कभार बोखांनो हादों। गारिनि रेबथुमनाय नम्बरा जादों AS01QC0265। रिपर्टआव बुंनाय जादों दि बे हानजाया नाला फाहामनाय आरो साखोन-सिखोन खालामनाय खामानिनि थाखाय फुटपाथनि खाथियाव थालांनाय मेनहल कभारनि मुलाम्फा लादोंमोन, जाय सन्देहनिफ्राय बारग'नो थाखाय GMCनि मावथिफोर जानानै दंमोन। आरोबाव नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि बे हानजाया सिगांनिफ्रायनो चान्दमारी ओनसोलनिफ्राय 20 नि बांसिन मेनहल कभार खावदोंमोन आरो बेफोरखौ गुवाहाटीनि बायजोनि स्क्रेपयार्डफोराव, गुबैयै रङियायाव फानदों। पुलिसनि गोरोबनाय नाजानायफोरा बे मेनहल कभारफोरखौ खावनाय आरो आयेन बेरेखायै फाननायाव लोब्बा थानाय गोबां सुबुंफोरखौ खादोंमोन। हमजानाय सन्देह गोनांफोरा जादों 35 बोसोर बैसोनि क'क्राझारनि थागिरि चन्द्र गयारी, नगावनि अमनिनि थागिरि 44 बोसोर बैसोनि चन्दन दत्त, फाथासिल आम्बारि कामरुप एम नि थागिरि 51 बोसोर बैसोनि उत्तम दत्त, फाथासिल आम्बारि कामरुप एम नि थागिरि 44 बोसोर बैसोनि जितेन दास, फाथासिल आम्बारि कामरुप एम नि थागिरि 31 बोसोर बैसोनि सानी चक्रबर्ती, बरपेटानि जाबारकुसिनि थागिरि 22 बोसोर बैसोनि राजेन बर'। नायबिजिरनायनि समाव रेकेटजों लोब्बा थानाय मोननै उफ्रा दोलोफोरखौ नोगोर पुलिसआ सिनायथि होदों। सांसारि, घग्रापारा आरो रङियायाव थानाय गिबि पार्टिया खावनाय बेसादफोरखौ बुथुमनायनि थाखाय बिबान गोनांमोन, जायखौ उनाव आर्यनगर, भरालुमुगाव गुबुन मोनसे पार्टिनो गथायना होनाय जादोंमोन। सासे स्क्रेप फालांगिनि बिगोमा अमित कुमारनि दैदेननायाव बे पार्टिया खावनाय बेसादफोरखौ दिलीप गयनखानि बिगोमा मरनजेना रङियायाव थानाय केडी आयरन स्टिल ट्रेडिं प्राइभेट लिमिटेडनो होबावदोंमोन। उननि अपारेसनाव पुलिसआ नैथि दोलोनि साथाम सोद्रोमाफोरखौ हमदोंमोन। बिसोरनो जादों बरल घग्रापारानि थागिरि एम आजार आली, बाराजुल घग्रापारानि थागिरि एम आजिउबार खान,
आरो फुथिमारि रङियानि थागिरि एम जेहेरुल आली। बेनि अनगायैबो अमित कुमार सिद्धनि दैदेननायाव थामथि दोलोखौ केडी आयरन स्टिल ट्रेडिं प्राइभेट लिमिटेडनि सामलायगिरि अनिल गयानखाजों लोगोसे हमनाय जादों, जायखौ बिथांनि लोब्बा थानायनि थाखाय हमनानै लानाय जादोंमोन। लोब्बा थानाय गासैबो सुबुंफोरखौ साजा होनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि जरहाटआव गिख्रंथाव लामानि सैमानि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। मोनसे दुखुनांथाव जाथायाव आसामनि जरहाट जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव लामानि सैमानि गाग्लोबनायाव सासे सुबुङा जिउ खोमानांदोंमोन। बे जाथाया समबारनि मोनायाव गहेन-टेकेला गामिनि गुरुकुल फरायसालिनि साखाथियाव जादोंमोन, जेब्ला लामानि सैमानि मोनसे थुबुरआ इस्लामुद्दिन लस्कर मुंनि बुथारजाग्राखौ गाग्लोबदोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनो दि गाग्लोबनाया गाहाय लामायाव जादों आरो लस्करखौ लामायाव हुस गैयै जानानै दोननाय जादोंमोन। अखानायै फुंसिम जायगानि थागिबिफोरा बिथांखौ नागिरना मोनाखैमोन आरो थाबैनो बिथांखौ फाहामथायनि थाखाय जरहाट मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल (जीएमसीएच) आव लांनाय जादों। दुखुनांथावै फाहामथायनि नाजासेयावबो लस्करआ बै मोनायाव थैदोंमोन। गहेन-टेकेला गामिनि थागिरिफोरा गासैबो गुरुकुल फरायसालि ओनसोलनि खाथि-खालायाव बुङो दि लामानि सैमानि अनजिमाया गोख्रैनो बांदों आरो अजद होदों दि बावैसो समफोराव बेनि जाहोनाव गोबां गाग्लोबनाय जाथायफोर जादों। बाथि खौराङाव दङ रायगढ़ स्ट्रीटआव आइजोनिफ्राय 10 लाख रांनि गहेना लुथिना लांग्राखौ खाबाय, खारखुमानाय लोगो हमजादों। गुवाहाटीनि रायगढ़ ओनसोलनिफ्राय सासे आइजोनिफ्राय 10 लाखसो रांनि सनानि गहेना लुथिग्रा सानै दुथांखौ सान्थमारि पुलिसआ खाबाय। हमजानाय दुथांखौ नगाव जिल्लानि खामपुरनि थागिरि भास्कर कलिता होनना सिनायथि होदों। पुलिसआ थांनाय सप्तायाव रायगढ़ बाय लेन 12 निफ्राय गावनि सनानि गहेनाफोरखौ लानानै खारलांनायनि सिगां आइजोखौ सिगिनो थाखाय बाहायनाय गोबौ सिखाबो बोखांनो हादों। बबेखानि हमजानाय दुथांजों लोगोसे थानाय गुबुन लोगोआ दासिमबो खारखोमानानै दं। पुलिसआ बुंदोंमोन दि भास्कर कलिताया राजगढ़ आरो बेनि खाथि-खालायाव बेबायदि हाबा मावोमोन, सुबुंफोरनिफ्राय चेन, गहेनाफोर आरो मबाइल फनफोरखौ सिख'योमोन। द'थि खौराङाव दङ मणिपुराव मबाइल इन्टारनेट बन्द'खौ आरोबाव सानथामनि थाखाय बारायबावनाय जादों। मणिपुर सरकारा दिनै मोन 7 जिल्लाफोराव मबाइल इन्टारनेट सिबिथायखौ बन्द' खालामनायखौ आरोबाव सानथामनि थाखाय बारायबावबाय, मानोना गासै हादोरसायानो हिंसायारि जाथाय जानायनि उनाव हादोरसाया लासै-लासै सरासनस्रा जाफिनबाय। जेराव 14 नबेम्बराव ब्रडबेन्ड आरो मबाइल इन्टारनेट सिबिथाय मोन्नैखौबो साननैनि थाखाय बन्द' खालामनाय जादोंमोन। मबाइल इन्टारनेटनि बन्द'खौ समबाराव आरोबाव साननैनि थाखाय बारायनाय जादों आरो हिंसानि उनाव मैथै गोबांसिन इम्फल सानजा आरो सोनाब आरो कुकी ज' गोहोम गोनां कांककपी आरो चुराचान्दपुरनि जिल्लाफोरजों लोगोसे मोन 7 जिल्लाफोराव दिनै आरोबाव सानथामनि थाखाय बारायनाय जादों। रायजो सरकारा सोलिबाय थानाय आयेन आब्रुथिनि थासारिखौ नायबिजिरनायनि उनाव मबाइलखौ दोनथ'नायखौ सोलिहोबाय थानो थिरांथा लायो। रायजो सरकारा फोसावनाय मोनसे बिथोनाव बुंनाय जादों दि मणिपुरनि इम्फल सोनाब, इम्फल सानजा, काक्सिं, बिष्णुपुर, थौबाल, चुराचान्दपुर आरो कांपकपी ओनसोलारि आवथायाव इन्टारनेट सिबिथाया सानथामसिम बन्द' थाबावगोन। बे समावनो दावराव-दावसि आरो हिंसानि उनाव मिरुआ सेन्ट्रेल आर्मड पुलिस फर्सनि 50 उफ्रा कम्पानिफोरखौ दैथायहरनो थिरांथा लादों। स्निथि खौराङाव दङ दुखुनांथाव, सानै बिदा-फंबाय जाय पिकआप भेननि गोग्लैनाय टायारखौ सोलायनो थाथ'दोंमोन कलियाबोराव गोख्रै खारनाय ट्राकजों सौग्रावदोंमोन। आसामनि नगाव जिल्लानि कलियाबरआव गोख्रै खारनाय इटाजों बुंफबनाय ट्राकजों सौग्रावनायनि जाहोनाव सानै बिदा-फंबायनि जिउ खहा जायो। जाब्रबथाया मैया मोनायाव जादोंमोन। धिंनि राजाबारि ओनसोलनि जैनाल आबेदिन आरो आब्दुल सुबान मुंनि बिदा-फंबायआ मैगं-थाइगं हाथाय खालामनानै न'फारसे फैफिनगासिनो दंमोन जेब्ला बिसोरनि पिकआप भेननि मोनसे टायारआ पांचार जायो। बिदा-फंबायआ गोग्लैनाय टायारखौ सोलायनो थाथ'दोंमोन जेब्ला रेबथुमनाय नम्बर AS25FC0867 गोनां गोख्रै खारनाय ट्राकआ इटाजों बुंफबनाय बिथांमोननि गारियाव सौग्रावदोंमोन, जायनि जाहोनाव बिसोरखौ गाज्रि खालामदों। जाब्रबथायनि सोमोन्दै पुलिसनो खौरां हरनायनि उनाव बिदा-फंबायफोरखौ गिबियाव जाखलाल बन्धानि गंसे देहा फाहामसालियाव लांनाय जादों आरो उनाव थाबैनो तेजपुर मेडिकेल कलेज हस्पिटालाव लांनाय जादोंमोन, जेराव बिथांमोनहा जोबथा हां बोदों।
जेराव जैनालआ गावनि बिसि आरो साथाम गथ'फोरखौ नागारनानै थाङो, आब्दुल सुबाना गावनि बिसि आरो सासे उन्दै गथ'खौ गावनि बैसो जानाय बिमाजों लोगोसे गालांबाय। 9थि खौराङाव दङ हाग्रानि मैदेरनि उदखारा चिरां जिल्लायाव जिउ खुंनायाव जेंना लाबोदों। चिरां जिल्लानि बिजनीनि बिष्णुपुरनि थागिरिफोरा अरायसम खैफोदजों मोगा-मोगि जानांदों मानोना हाग्रानि मैदेरफोरा ओनसोलाव खहा खालामगासिनो दं। आदार नागिरनानै खाथिनि मानास हायुङारि पार्कनिफ्राय ओंखारबोनानै मैदेरफोरा बिष्णुपुरनि गोबां ओनसोलफोराव गोबां हेंथा सोमजिहोगासिनो दं। बुधबारनि फुंबिलियाव मासे हाग्रानि मैदेरा बिष्णुपुरनि माइ फोथाराव ओंखारलांदोंमोन, जायनि जाहोनाव आबादफोरखौ गोबां खहा खालामदों। बबेखानि जायगानि आबादारिफोरा थाबैनो फिननाय होदोंमोन आरो मैदेरखौ हाग्रायाव होसोहरफिननो हादों, जाय आरोबाव फोजोबस्रांनायखौ होबथादों होनना खौराङाव मोन्नाय जादों। बियो गिबि खेब नङा जेराव हाग्रानि मैदेरफोरा सुबुं अनजिमा थानाय जायगाफोराव हाबफैदों। बेनि सिगाङाव 17 नबेम्बर खालि गलाघाट जिल्लानि मरांगीनि नं 2 बालाजान काट'नि बस्तियाव मोनसे हाखराव गोग्लैनायनि उनाव मासे हाग्रानि मैदेरनि दुखुथिया गाबनायफोरा हरसे रिंखांदोंमोन। मैदेरा मोनसे फालोनि बाहागो जाय खोमसि आवथायाव बे ओनसोलाव हाबफैदों, हाखराव थाबथानानै दंमोन आरो मददनि थाखाय गाबदोंमोन। हाग्रा बिफाननि मावख'गिरिफोरा गोख्रै फिननाय होदों। दुखुथिया जुनारखौ उदां खालामनो थाखाय गोबां घन्टासिम मेंनाय गैयाजासे खामानि मावदोंमोन। जेसिबि जुन्थिखौ बाहायनानै हानजाया रैखाथि हाबाफारिखौ जाफुंसारै फोजोबदों, जाय मैदेर आरो जायगानि थागिरिफोरनो रैखाथि होदोंमोन। रैखाथि हाबाफारिया ओनसोलाव सोलिबाय थानाय मानसि हाग्रा जिबनि दाङाबाजिनि मोनसे गोसोखांहोग्रामोन आरो मावख'आरिफोरा बेबादि जाथायफोरखौ बांनायनिफ्राय होबथानो थाखाय आरोबाव राहा लानो खावलायगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों।